जिसुआ गावनि चेलाफोरखौ होनदों सोरबा आंजों फैनो गोसो जायोब्ला बियो गावनि थाखाय गासैखौबो नागारथों आरो गावनि क्रुसखौ बारनानै आंनि उन फैथो। बे बाथ्राखौ जों खनले खनले बोसोरनि गेजेराव खनसे खननै बे रोखोमनो खोनाबाय थायो। ओमफ्राय बे बाथ्रानि सायावनो गोरोङानो जाथों रोङियानो जाथों जों बयबो बिनि मिनिंखौ खम बेसि सोरबा एसे साबसिनै बुजिगौ सोरबा एसे खमसिनै बुजिगौ खम बेसि फरायनानैब्लाबो जों बिनि मिनिंखौ मिथिगौ मा होननाय जादों बेखौ मिथिगौ। नाथाय देरसिन बिसयआ बे मिथिनाय नङा। देरसिन बिसयआ जाबाय नोङो जिसुनि बुंनाय बादि आङो जिसुनि बुंनाय बादि आंनि दंनाय मानिखौ नागारजोबनानै सानफ्रोमबो क्रुस बारना जिसुनि उन फैनो हादों ना हायाखै बेसो गेदेर बाथ्रा। बे मोनाबिलियाव बे सानसे लायनायजों फंनै फंथामनि गेजेरजों जों गावखौ दांनायनि उन्दैनिफ्राय खोनाबोबाय जायहा आंनि सेरा जानो इस्सा जायो बियो गावनि गासै दंनाय मानिखौ नागारजोबथों बेनिफ्राय सानफ्रोमबो क्रुस बारनानै आंनि उन फैथों। नोंथाङा नोंथांखौ मिथिगौ आं आंखौ मिथिगौ गमा मायैनो नंथारो मानगौयैनो आं बे क्रुसखौ बारनो हादों हायाखै बियो गावबागाव बेक्तिनि सायावसै। जिसुहा 12 जनसिम चेलाफोर दंमोन। जिसुआ बे 12 जन चेलाखौ एखे गावनो साफा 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 लिंख'खादों। किन्तु सिगांथाराव बिहा गासैजों 72 सा 72 जन मानसिफ्रा बिनि उन थांफादोंमोन। बिनि उन थांफादों नाथाय जेब्ला जिसुनि फिदिंनाय बाथ्राफोरखौ जिसुनि फोरोंनाय बाथ्राफोरखौहाय गोब्राब मोनदों अब्ला 60 जना आरोबाव जिसुनि उन थांफाबावासै होननानै जहनाव लिरनाय दङ। मात्र जायनाखि नाम फारिनानै फै सिमन पिटर आंनि उन फै माथाय फै लुकास फै जायहा नाम फारिना लिंजादों बेसोरल' जिसुखौ नागारबावासै। दा जिसुजों जायहा लोगोसे थाफादों बे चेलाफोरखौ बुंदों नोंसोरो जुदि आंनि उन थांनो इस्सा जायोब्ला नोंसोरो गासैबो नोंसोरनि दंनाय माबायदिखौ गार बिनिफ्राय आंनि उन सानफ्रोमबो क्रुसखौ बारनानै फै। जिसुनि बुंनाया बे जिसुनि बुंनाया दा सारि हिसाबै वर्डखौ सोदोबखौ फारसेनिफ्राय बिजिरना नायोब्ला सोरबा आंजों फैनो गोसो जायोब्ला बियो गावनि थाखाय गासैखौबो नागारथों। पिटरमोन लुक जेसेबां 12 जन चेला बिसोर लिंजानाय लोगो लोगो जे नाव जालदाब जुलदाब न'आव थांफाखै ना सारनायाव लिंबाय जेयाबो गारबोबाय नावाबो गारबोबाय एकदम लोगो लोगो थिबु थिबु थांफादों। लुक मोना माथाय मोना जि जायगायाव लिंजादों बे जायगानिफ्राय एकदम लोगो लोगो थांदों नागारजोबथारदों बियो। नाथाय जिसुआ बे बाथ्राखौ दिनैनि फोथायारिफोरनि थाखाय मा ओंथिजोंहाय बुंनो थाखाय नाजादों नोंसिनि दंनाय मानिखौ नागारजोबनानै आंनि उन सानफ्रोमबो क्रुस बारनानै फै। बिसोरो हिनजाव बिसिनि न'खरखौ नागारना थांदों। अब्ला बे बाथ्राया दिनैनि फोथायारिफोरखौ मा बुंदों जोंखौ न'खर नागारनो थिनदों बे मोदोमा गावनिखौल' हास्थायो गावल' मोननो हास्थायो। बे मोदोमा थिफुला बे मोदोमा मा होनो हिंसा खालामनो गोसो जायो हिंसा खालामनो गोसो जायो गावनि बादिल' जाजानो लुबैयो। आरो बे मोदोमा बा सासे मानसिया बे मोदोमावहाय अबिलासफोर थायो। दा जिसुनि उन थांनांगौब्ला
खुसबानांगौला जोंनि गिबि खामानि मावनांगौ जाबाय जोंनि गासैबो दंनायखौ गारनानैसो जों खुसखौ बाननांगौ बे जिसुनि अनगायै थांफानांगौ अब्ला आं बेखौनो बुंनो थाखाय हास्थायदों जोङो जिसुनि बुंनाय बायदि सानफ्रोमबो खुसखौ बाननानै बिनि उन उन थाङाब्ला गिबिसिन मावथारनांगौ खामानिया आंनि मोदोमनि लुबैनाय हास्थायनाय रागजोंनाय हिंसा साननाय गावनि बादिल' जाजानो लुबैनाय अहंखार अबिलास बे गासैखौबो जों सिगांनो नागारजोबग्रोनानै जोङो धार्मिकता गोथारथिखौ हास्थायग्रोनांगौ जोङो बे गासैबो मोदोमनिफोरखौहाय एंगारजोबनानैहाय धार्मिकताखौ हास्थायनानैसो जोङो साफ्रोमबो खुसबानानै जिसुनि उन उन थाबायनांगौ 72 जन मानसिफ्रा बिनि उन उन थाबायदोंमोन लिंजानाया 12 जनल' गुबुना मोजां मोनना थाबायदोंमोन नाथाय बिसोरो जेब्ला जिसुनि फोरोंनायखौ गोब्राब मोनदों हाया मोनदों बे धोनि जोहोलाव बादिया सोरगोआव थांस्लायस्लाय धोनि मानसिफ्रा सोरगोआव थांस्लायस्लाय उना बे सिस्टेगा बिजि खोमाजों ब्लेड हाबलांनाया सहजसिन आयाव मा फोरोंनाय जाखो एफाग्राब बिदि लालाय सोर सोरगोआव थांनो हानायसै गोबां मानसिफ्रा बिदिनावनो 60 जन मानसिफ्रा आरो जिसुजों थांफाबावाखसै थोंजों 12 जन मानसिफ्राल' थांफानो हादों अनजाग्रा ख्रिस्ट'ल' जोङो क्रुस बाननायनि ओंथिखौ बयबो बुजिखाबाय बियो दुख निदान खस्थ' होननानैहाय आरो जों बेखौ बाननानै थाबायथारखानांगौ जों खृष्टान जाबायब्ला जों इसोरनि फिसा जाबायब्ला नैबे क्रुसाखौ जों बाननानै साफ्रोमबोनि क्रुसखौ बाननानै जिसुनि उन उन थांनांगौ बे जाबाय गोथार शास्त्रनि बोसोन बादि जोङो जिउ खुंनांगौ बेबादि जिउ खुंनांगौब्ला जों सिगांनो जोंनि दंनाय मानिखौहाय नागारना फोजोबनांगौ फोरबोआ जोंखौ खामानि मावनायखौ जाल्दा गारनो थिनाखै फोरबोआ जोंखौ थाखा खामायनायखौ नागारनानै फैनो थिनाखै फोरबोआ जोंनि मावनाय दांनाय इनकाम खालामनाय आरो फरियालखौ नागारनो थिनाखै नाथाय नागारना थिननाया बेसो जोंनि जिनाखि मोदोमनि लुबैनायफोर दं हास्थायनायफोर दं बे मोदोमनि लुबैनाय इसोरनि फिसा बे मोदोमनि लुबैनाया जिउनि इस्साखौ इसोरनि इस्साखौ जाफुंनो होआ जेब्लाबो मोदोमनि लुबैनाय इसोरनि जेंना बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बेजों जोंखौ फोरोंनो हास्थायदों सिगां नोंसोरो नोंसिनि दंनाय मानिखौ साननाय हनायखौ धार्मिक खोथाखौ नागारगोन नागारना सानफ्रोमबो क्रुसखौ बाननानै आंनि उन उन फै अब्ला नोंसोरो आंनि सेलाफोर जानो हागोन दा आं सिगाङावनो रायथिदों क्रुसनि ओंथियाखौ जों खम बिसि फरायनो मानोब्लाबो मिथिखागौ बियो माने सैनांनाय खस्थ' नैबेखौनो बुंदों दा बे क्रुसखौ बाननो हायाखै जुदि बाननो हादोंब्ला नोंथाङा बोर होजाग्रा ख्रिस्ट'आ नोंजों लोगोसे दं इसोरनि जिउआ नोंजों लोगोसे दं आरो नोङो दिनैसिमबो ख्रिस्ट'खौ बाननो हायाखैब्ला ख्रिस्ट'आ नोंजों लोगो गैया एबा ख्रिस्ट'नि जिउआ नोंजों गैया आरो नों ख्रिस्ट'नि आरो ख्रिस्ट'आ नोंखौ सिनायनायबो बेनिखायनो जोङो जोंनि दंनाय मानिखौ पाप सभाब चरित्रखौ आखल आखुखौ गासैखौबो जानना गारनानै जोङो सैनायखौ क्रुसखौ बाननाय माने सैनायखौनो सानफ्रोमबो आजावनानै बिखौ खुलुमनायाव बिखौ सिबिनायाव बिनि बाथ्रा गियान होनायाव बिनियाव आरज खालामनायाव जोङो अरायबो लोगो लानांगौ आवगायबोनांगौ बेनो जिसु ख्रिस्ट'नि जोंखौ फोरोंनो हास्थायनाय जिसुनि फोरोंनाया जोंहा थांनानै थानायखौ लानानै अभाब दं बे अभाबा ओरैबायदि बोलोगोरा
खायसे खायसे मानसिया बे अभाबनि थाखायनो आंखालनि थाखायनो रेगुलार गिर्जायाव रेगुलार आर'जआव मोजां मोजां प्रग्रामफोरखौबो आजावनो हायाखै। खारना जाबाय गेदेरथार अभाबजों सैनानै दं। बै बोथोराव आं मा जागोन, मा लोंगोन, गानगोन, जोमगोन। अभाब बेफोरनो खरसा, बेफोरनो सैनांनाया। अभाबा एसेबां बोलोगोरा, जों सोरगिदिं नायोब्ला अभाबि मानसिफोरखौ बिस्राफोर नांनायसै। अभाबनि थाखाय बेस्राफोर बे क्रुसखौ बारनो हायाखै, जिसुनि उन थाबायनो हायाखै। गोबां मानसिफोर बेबादि अबस्था। नाथाय नोंनि दंनाय मानिखौ नोङो नागारोब्ला नोंनि अभाबा नोंखौ होबथानो हानाय नङा। नों जिसुनि उन क्रुस बारनानै फैनो हागोन। अर्थात इसोरनि बोसोनफोरखौ नों मानिनो हागोन। अभाबाबो बिराद गिदिर मोनसे जेंना, बिराद गिदिर क्रुस। गोबां मानसिफ्रा अभाबजों जेननानै धार्मिक खोथा पबित्र प्राप्त जानो हायाखै। जों बिथांमोननि थाखाय आरज खालामनांगौ। बेमार आजाराबो बेबो मोनसे गेदेरथार रुजुनखौ हायै मोनसे बिबान। गोबां मानसिफ्रा बेमार आजारजों सैनांनायजोंहाय दुख खस्थ'खौ लानानैहाय फोरबोनि खाथियाव फैनो हाया जायो। गोबां मानसिफोर दङ, खृष्टानफोर दङ, गोसो होनो हायाखै इसोरखौ सिबिनायाव, खुलुमनायाव। बेनिखायनो जिसुआ बुंदों, सिगां नोंसोरो नोंसिनि दंनाय बाथौखौ नागारजोबनानैसो क्रुसखौ बारनानै फै। गमामायै जों मोदोमनिफोरखौहाय जेबो सानना लाबानो जों ख्रिस्टनियाव गावखौ सेक्रिफाइस बावसोमोब्ला बेमार आजार अभाबफ्रा जोंखौ होबथानो हायो। जों बेखौ बारनानै सामफ्रोमबो फैनो हायो। बाइबेलाव गोबां गिदिर मानसिफोर बिसोर सोरगोआव थांनायखौ जों नुनो मोनो। बिसोर माबोरै थांखो, बिसोर माबोरै हाखो, दिनै गाहामनि फोथायारिफ्रा मानो हायाखै? खारना जाहैदों गावनिखौहाय नागारना फैनो हायाखै। गावनिखौनो गिबि स्थान होनानै, जायगा होनानै, प्रायरिटि होनानैहाय इसोरखौसो उनाव दोननानै, बोसोनखौसो उनाव दोननायखाय जोङो क्रुसखौ बारनो हाया। आरो बेल' नङा, प्रब्लेम होनना बुङोब्ला खेबसेनो सप्ताहनानै प्रब्लेम होनबा गोबां बिसयफोर दङ। प्रब्लेम, दुखु सुखु दाहाफोर, सोरनिबा जिबनाव अभाबनि थाखाय माबा जायो। बिराद न'खरफ्राव दुखुफोर दङ। माबे जाहोनफ्रावहाय बे दुखु दाहाफ्राबो होबथादों, क्रुसखौ बारनो हायाखै। सोरहाबा माबा मोनसे मावनो नाजादों, ओमफ्राय मोननो नाजादों। बे मोननो नाजानाय, गावनो नाजानायाबो गाज्रि नङा। थांनानै थानायाव आंहा थोआ जाबाय नालाय, आं बिदिखौ मावनायदों, मावब्लाबो साक्सेस जायाखै। मोननो हास्थायदों, मोनाखै, साक्सेस जायाखै। मा खालामबावनो आंलाय? बिराद गिदिर बिबान बारनो हायाखै, सामफ्रोमबो फैनो हायाखै। प्रब्लेम बेबायदि गोबां दङ। फैलार जानाय, खायसे मानसिफ्रा फैलारनि थाखायनो सुइसाइड खालामो, सुइसाइड खालामनांगौ जायो। बे प्रब्लेमफ्रानो सम गैयाबाथाय खालामो, फोरबोनि खाथियाव फैनो, फोरबोखौ बाख्नायनो, आरज खालामनो सम गैयाबादि खालामो। ओरैबायदि सम गैयाबादि होनो हाया, होबथायो प्रब्लेमा। सिनिबा हिनजावफ्राबो न'खराव उफ्रा थायो। बेबायदि हिनजाव उफ्रा थायोब्लाबो खोथा बाथ्रा खावख्लांनानै इसोरखौ मोजां सिबिनो हाया, गिर्जा प्रार्थनायाव फैनो हाबाङा, लोगो लानो हाया जायो। सिनिबा हौवायानो खावब्ला ओरैबायदि गोजोननाय गैयै खालामब्ला, बिदिजोंबो खायसे मानसिफ्रा धार्मिकआव सहैहांनानैबो गोलायलांनो हाया, उनाव हाखथाया जालाङो। जिसुआ बुंदों, जायहा आंजों फैफानो नागिरो, हास्थायो, बियो गावनिफोरखौ गासैखौबो नागारजोबथों, बिनिफ्राय साफ्रोमबो
크루스खौ बानो आंनि उन फैदों अब्ला जोंनि बे गासैबो जिबनावहाय मैला थानायफोरखौ मानसिक गाज्रि हुदाफोरखौ सिगांनो जों नागारग्रोनानै धार्मिकता जीवन खुंनांगौ सैथोथा जिसुआ जेरै पबित्रता गोथारथि जोंबो गोथारथि जानो नाजानांगौ बिनि उनाव जों क्रुसखौ बाननांगौ जेब्ला जोङो गावखौ धार्मिकता गोथारथि बोसोनजोंहाय थाबायबाय बिनि उनावसो बे प्रब्लेमफोरखौ जोङो रुजुनानै थांनो सानफ्रोमबो जिसुनियाव थांनो सानफ्रोमबो बाख्नायनो सिबिनो सानफ्रोमबो इसोरनि बोसोनफोरखौ खोनासंनो जोंहा बोलो फैगोन गोबां मानसिफ्रा बोलो गैया दिनै इजाहाबनाया खमायलांबाय मानो धार्मिकताखौ आजावगोराखै नों गोथारथिखौनो नाजावाखै नोंनि मानसिक गियान आखल रायनाय होननाय मावनाय दांनाय इसोर हामजायैखौनो नोङो नागारनानै फैगोराखै बिनिखायनो क्रुसखौ बाननो हायाखै अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर फै जोङो बिनिखा सिगांनो जोंनि दंनाय गासैबो साननाय हनाय मावनाय दांनाय रायनाय होननाय गासै मैला आखलफोरखौ जानगार गारनानैसो जोङो जिसुनियाव फैनानै बिनि होनाय क्रुसखौ बाननानै सानफ्रोमबो मोनसे बिनि फोरोंनाय बादि आवगायलाङि माने मालाबा नायजाब्लाबो माने मालाबा अभाब फैब्लाबो मालाबा नोंखौ सोरबा मा नुदोंब्लाबो बे गासैखौबो नेवसिनानै मोनफ्रोमबो आर'जाव मोनफ्रोमबो गिजायाव आरो गिजानि समफोराव मोनफ्रोमबो बाख्नायनायनि थिग समावनो 11थाव जायोब्ला 11थाव फैनानैहाय जोङो इसोरखौ बाख्नायनि सिबिं अब्लासो जोङो गावखौ बुंनानै लानो हागोन अब्लासो इसोरनि लेखाव जोङो क्रुस बानगोन सासे सेला जागोन बिदिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर नोंथाङा बेसेबांसिम क्रुसखौ बाननानै लानो हादों हायाखै बे गावबा गाव व्यक्ति बिनिफ्राय मोनदांथि जों गावखौ थालखामलानो मोनदांखायो आङो बेसेबांसिम सैखिनानै फोरमायनायाव नांथाबा आर'ज खालामनो हादों लोगो लानो हादों गिर्जा इत्यादिफ्राव गोसो होनो हादों दान दक्षिणाव गोसो होनो हादों बिफिनायनिफ्राय गोसो होनो हादों मावदियाफोरनि गोसो होनो हादों बे मण्डलियाव गोबां मानसिफ्रा एखे अभाब गोनां बे मानसिफोरनिफ्राय आं बेसेबां सिन्था खालामनो हादों गोबां आर'जनि गोनांथि दङ मोजां मोजां फरायनाय गथ'फोर दं दिनैहायबो बिसोरखौ जोङो एखे गोजौ थिखांनो थाखाय जोंहा बिबान दङ आर'ज खालामनाय बिबान दङ सोरबाया थांनानै थानो हाया बिफां गैयिखाय दिनै धार्मिकता जीवन खुंनो हायाखै जुदि आं क्रुस बाननो हादोंब्ला आंनियाव जुदि ख्रिस्ट'आ दंब्ला बे अभाबाव गोलैनाय ख्रिस्ट'नि खाथियाव फैनो हायै जानाय मानसिनि थाखाय आंहा बिबान दङ गोबां मानसिया न'खर बायहां अभाबनि थाखाय गोबां मानसियानि न'खराव ख्रिस्ट'आ गैया दिनैसिमबो ख्रिस्ट' गैयै न'खरफोर दङ दिनैसिमबो मोनथाराखै ख्रिस्ट'आ जोंनियाव थायोला न'खराव थायोला बे न'खरनि महरा बे मानसिनि मावनाय दांनाय ख्रिस्ट'फोरनि खाथियाव लोगो लानाया माबादि जायो बिदिखायनो अनजाग्रा ख्रिस्ट' लोगोफोर जों दिनै बे मोनाबिलियावहाय आर'जनि सिगां बे बाथ्राखौ बुंलाबाय जायहा जिसुनि उन थांफानो क्रुसखौ बाननानै थांफानो इस्सा जायो सिगांनो गावखौ नागारजोबथों माने जोंनि गासै उदायै आखल मावनाय दांनाय साल सलन निसा राग जोंनाय गुबुनखौहाय नायनो हायै गावनि बादिल' जानो लुबैनाय बे गासै स्वभाबफोरखौ जालदाब गारनानै धार्मिकता जीवन खुंनानै जोङो सानफ्रोमबोनि क्रुसखौ बाननानै जिसुनि थांनो थाखाय इसोरा बे मोनाबिलियाव बे बाथ्राखौ खोनानाय साफ्रोमनिबो सायाव गेदेरथार बोर होथोंसै बेखिनिखौनो बुंनानै दोनथ'बाय आमेन